खुलुमबाय लोगोफोर दिनै सम मोननायावनो माने नोंथांमोनजों एसे मोजां गाज्रि नुजाफैलायबाय रायज्लायनो दा माखासे मानसिफ्रा दिनैनि दिनाव खावब्ला नुजाफैलायबाय नालाय दा दिनैनि दिनाव माखासे मानसिफ्रा बिराद माने जोंलाबायनोसैलाय आरो माने जे नुजाबाथाय आं सोरखौबा एसे माबा माबि बुंलाबायनाय जायो नालाय लोगोफोर दा बेखायनो बै सोरबाफोरा माने बिराद जोङो दिनैनि दिनाव ओरैबायदि आरो दा आं नुजाबानो माने माखासे मानसिया माने परेसान जायो आरो रायजोफोर दा ओरैबायदि अबस्था दा जिखुनु दिनैनि दिनाव भिडिअआ माने माखासे माने बिसि डिसि चेयारमेननि माबा खोथा लानानै जागोन लोगोफोर ओमफ्राय प्रमद बर' आरो रुंगुल बर' बिथांनि सायाव रायलायगोन एसे दा नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो नायलांबानो जाबाय लोगोफोर दा लोगोफोर दिनैनि दिनाव बेफोरबायदि बिराद अबस्था माने बेफोरबायदि बिराद काहानि जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर दा दिनैनि दिनाव माने प्रमद बर' बिथां आरो रुंगुल बर' बिथांखौ आङो एसे मोजाङैनो बुंनो लुबैदों रायजोफोर दा जाहैबाय बिथांमोना दिनैहाय बै UPPL माने बे थगायसुला माने माबायाव मा होनो बेखौ पार्टियाव माने जेब्लानाखि माने बिथांमोना जोनोम होदोंमोन बै ग्रुपखौ आरो दा बै जोनोम होनाय समाव बिथांमोना माने बिराद मोजां मानसिफोरखौसो बिथांमोना नायनानै लादोंमोन रायजोफोर माने बै प्रमद बर' बिथाङा माने कम्पिउटार माने टेक्न'लजियाव बिराद एडभान्स नालाय दा सोर मोजां सोर गाज्रि बेखौ दिनैहाय प्रमद बर' बिथाङा माने बे कम्पिउटाराव नायनानैसो मोजांखौ बासिनानै लादोंमोन आरो नङा होमबा रायजोफोर दा ओमफ्राय नै दिनैहाय बिराद मोजां मानसिखौ बासिनानै लाबाय बिथांमोना दा नै दिनै ससे समाव फैनानै मा जाखो बिथांमोना हनै नाना बाना जालालाबायनायसो खोनाबाय प्रमद बन्धु नोंथांनि बै मोजां कम्पिउटाराव नायनानै लालायनाय माबाफ्रा मानसिफ्रा दिनै एकदम सानफा एफा सोरबाबा नारि केलेंकारि सोरबाबा थाखा केलेंकारि बिदिसो नुजाजोब्बाय दिनै बे नोंथांमोननि बे मा होनो थगायसुला दलाव नङा होमबा दा आं बेखौनो बुंनो सानदों प्रमद बन्धु नोंथांना जेब्लानाखि बै जेनेबा सेलेक्ट खालामनाय समाव बे समाव कम्पिउटारानो थिग नङामोन खोमा दिनै नंखायनो बे अबस्थाया जाबाय दिनैनि दिनाव कम्पिउटारा हयथ'बा जानि बै सफ्टवेयारफ्रा भाइरासफोरजों जाजानाय जानो हागौमोन दा बिनि थाखायनो दिनैनि दिनाव नोंथाङा माने एकदम मोजां बासिनानै लानायाव साक्सेस जायाखै प्रमद बन्धु दा नोंथांमोना दिनैनि दिनाव बेफोरखौ नुखोना नुदा दिनैनि दिनाव नङा होमबा दिनैनि दिनाव सोरबा चेयारमेना थाखा जाख्ल'नायनि फुरा फेमास जायो भिडिअआव ओंखारो दा नै गाबोनाय सोरबा माने बिसि डिसि चेयारमेना माने हिन्जाव हख्लायनायनि थाखाय माने निउसाव ओंखारो बेफोर बिराद इन्टारेस्ट नोंथांमोननि बै थगायसुला दलनि थाखाय नङा होमबा आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बुङो माने सोर बुङो होनना बुङोब्ला रुंगुल बर' बिथाङा दिनैनि दिनाव मा बुङोमोन रायजोफोर बिथाङा जेब्लानाखि माने प्रेस मिट खालामो बा निउस बा मिडियाफ्राव फैयो बिथाङा माने बिराद गिदिर बुङो आरो माने बै माने नांगाल पार्टियाव मोजां मानसि गैया नारि केलेंकारिफ्रानो माने बे नांगालाव जमा जाजोबदों होननानै बिराद गिदिर खोथा बुङोमोन नङा होमबा रुंगुल बर' नोंथां दा दिनै नोंथाङा बेफोरखौ नुखोना नुदा आं बेखौसो दिनै नोंनाव सोंनो लुबैदों दिनै जोंनि नांगालावथ' बेफोरबायदि गैया सोरबा थाखा जाख्ल'नाय सोरबा सोरखौबा हख्लायनाय बिदि रिपर्टखौ नोंथांमोना खोनादों दा दिनै अनलि माने बेफोर रिपर्टफ्रा जाबाय थादों दिनै नोंथांमोननि दिनाव माने खालि बे थगायसुला दल UPPLनि मानसिफ्राल' दिनै माने बेफोरबायदि नारि केलेंकारि थाखा जानाय केलेंकारि बेफोरबायदि बिराद निउसाव मोनगासिनो आरो दा धन्यबाद मोजां दिनैनि दिनाव बेफोरबायदि माने नङाबा माने खुनु माने बै मिडियाफ्रा माने निउस पर्टेलफ्रानो थैला जोबसिगौ नङा होमबा रायजोफोर दा दिनै बिथांमोना बेफोरबायदि बिराद मोजां रेकर्ड खालामो दा बिनिखायनो दिनै माने थगायसुला दलनि बिथांमोनखौ बिराद मानिनांगोन नङाबा भिडिअ बानायनोनो मालाबा कन्टेन्टखौनो मोना ओरैबायदि जायो आरो रायजोफोर नङा होमब्ला दा इन्टारेस्टिं दा दिनैनि दिनाव प्रमद बर'आ माने आं खावलायदों बिथांखौ माने बै आगोल जेरखम बासिना लादों बिदि बासिना लाफिन बन्धु कम्पिउटारा जुदि गाज्रिबा मोजां बानायना ला भाइरास गैयै बानायनानै ला होमबासो
माने मोजां सलियो बै कम्पिउटारफ्रा। आरो दिनैनि दिनाव रुंगुल बर' बिथां, नोंथाङाथ' बिराद गिदिर गिदिर डायलग होयो। दा नोंथांनि माने लास्ट फाइनाल खबरा जाहैगोन जेब्लानाखि 2025 फैगोन अब्ला नोंथाङा जे दलखौ नोंथाङा बिराद गाज्रि बखियो, बिराद गोदाव सोराव खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव माने बेखेवनानै होयो नङाफ्रा मा। दा बै समाव जेब्लानाखि नोंथाङा नैबे नांगाल बोरायखौ नागिरना फैगोन, बे समाव नोंथाङा नैबे नांगालनि जानानै रायजोफोरखौ मा बुंगोन बेखौसो सिन्था खालामनांगौ जालायबाय नङा होमबा रायजोफोर। दा लोगोफोर, दा दिनैनि दिनाव बिथांमोनहा माने मा होनो, माने गाव गावनि गोसोआनो बिराद लेथ्राखा नालाय नङा होमब्ला। दा बिथांमोनहा दिनैनि दिनाव गाव गावनि गोसो लेथ्राखायनो माने मालायनि गोसोखौबो सब समाय लेथ्रा नुयो बिसोरो। माने ओरैबायदि आरो दिनैनि दिनाव बिथांमोनहा माने मा होनो, नांगालनि मानसिखौ बिथांमोनहा गाज्रि नोजोरजों नायो नालाय, सब समाय माने नांगालनि मानसिखौ बिथांमोनहा गाज्रि नुयो आरो दा दिनैनि दिनाव। दा दिनै बिदिनो माने जाय मानसिया गाव गाव थगायसुला, जाय मानसिया गाव गाव गोसो गाज्रि, माने जाय मानसिया बेफोरबायदि मानसिया माने सब समाय मालायखौ गाज्रि नुयो बा मालायाव थगायसुलाबो नुयो, मालायखौ गुन्दाबो नुयो, ओरैबायदि आरो रायजोफोर नङा होमबा। दा दिनैनि दिनाव मालायखौ बिदि होनो बिथांमोना, ओमफ्राय बिथांमोना दिनैनि दिनाव गाव गावनो बे अबस्था लामायाव फैगासिनो थायो आरो नुगासिनो दं आरो रायजो राजाफ्राबो नङा होमबा। दा गुबै खोथाया बेसो लोगोफोर, दिनैनि दिनाव बिथांमोना गाव गाव गाज्रिखायनो माने सारा माने मा होनो BTCनि बे नांगालनि मानसिफोरखौनो दिनै बिथांमोना गाज्रि मोनजोबो आरो। खिन्थु जोंनि नैबे माने जोंनि बे बर' माहारिखौ माने सोर मानसिया माने सोर पार्टिया माने मोजाङै माने गोख्रोङै लाखिनानै दं दिनैनि दिनाव बिथांमोना बेखौ नोजोर होआखै। दिनैनि दिनाव बिथांमोना खालि थाखा फैसा लुबैनाय, थाखा फैसा मोनजाब्लानो जाथिया मा जादों बेनि थैनोबो साना दिनैनि दिनाव नङा होमबा। दिनैनि दिनाव बिथांमोना बै समाव जेब्लानाखि आखायाव थाखा फैसा गैयामोन नङा होमबा, बे समाव बिथांमोना माने सोरजोंबा लाइन मारिनो बा माने थाखा जानायनि सुबिदाखौ बे समाव मोनाखैमोन। दा दिनैहाय नै सरकार फैनायनि उनाव बिथांमोना थाइसे थाइनै खामायनो रोंबाय, थाखा फैसा आखायाव फैबाय, अब्ला बिथांमोना मा अबस्थायाव दा फैखो, सोरखौबा माने थाखा होनानैबाबो माबा मोनसे खालामनाय, सोरखौबा थाखाजों बायनो नागिरनाय बे अबस्थाया दिनैनि दिनाव फैबाय आरो लोगोफोर। खिन्थु बै समावथ' BPFनि दिनावथ' बिदि गैयामोन ना, रायजो राजाफ्रा नुदों दिनैहाय, नुवाखैना नङा होमबा। एसे मोजाङै माने खेल खालामदो प्रमद बन्धु, नङाबा एकदम नोंथांमोना बै थगायसुला दला एकदम बिराद गाज्रि बरनाम जासिगोन। दिनैनि दिनाव सामफ्रामबो दिनै एसे गाबोन एसे थाखा थगायनायनि केलेंकारि, माबा हिन्जाव माबानायनि केलेंकारि बिदिल' ओंखारबाय थायो बे नोंथांमोननि दलाव। दा नङाब्ला मालाबा समाव माने सोरबाफोर नोंथांमोननि बै दलनि नामखौनो माबा केलेंकारि दलसो दोनलाबायगोन। ओंखायनो एसे जोथोन लानाया, खेल खालामनाया मोजां बन्धु। दा बै समाव नोंथाङा बुंदोंमोन ना प्रमद बन्धु, बेखौ गोसोआव दं नोंथाङा, जेब्लानाखि बै समाव नोंथाङा मोनसे मिटिङाव बुंदोंमोन, सोरबाबा जुदि PMAY माने नि नामाव जुदि आथाना सारेना जुदि माने जाख्ल'नाय जुदि खोनायोब्ला माने बै चेयारमेन बा बै दैदेनगिरिखौ दलनिफ्राय ओरै माने एरख'हरनो बुंदोंमोन दिनैनि दिनाव नोंथाङा नङा होमबा। दा दिनै नोंथाङा सोरखौ एरख'खो, दिनैबो थाखा जाख्लै एरख'नो हायाखै, गाबोनबो नारि केलेंकारि खालामो बेखौबो एरख'नो हायाखै, बा बहुद माने गिदिर गोरोन्थि खामानि मावो दिनैनि दिनाव बै नोंथांमोननि दलाव। होमबाबो नोंथाङा दिनैहाय रावबो फाग्लाखौ एरख'नोबो हाया आरो जेबो बुंनो हाया। हादोंसै प्रमद बन्धु, हाया आरो जिन्दगियावबो हानायबो नङा नों। माने नों जुदि बेफोरबायदि एरख'नो हायोब्ला माने नोंखौ बिराद गिदिर माने धन्यबाद होनांगोन आरो, जिहेतु नोंथाङा दिनैनि दिनाव हाया। माने दिनैनि दिनाव नोंथांमोना बैफोरखौ जुदि एरख'नांगौबा नोंथांमोननि पार्टियाव लासैनो लाथिख'सो जागोन नङा होमबा। दा दिनैनि दिनाव नोंथांमोना हाया रावखौबो एरख'नो। दा दिनैनि दिनाव नोंथांमोनखौसो गारनानै ओरै ब्लद थांगासिनो दं आरो मा, दिनै दाय मावदों
ओमफ्राय ओरै ब्लड ब्लड गावसोरनो माने नोंथांमोनखौ गारनानै खारदों दा दिनै नोंथाङा होखारनो हायासै दिनैनि दिनाव माने मालाय हनै बिसोरसो गारनानै खारलागासिनो दं दा दिनै नोंथाङा होखाराबाबो बिराद माने माइनास जाबोगासिनो दं आरो प्रमद बन्धु दा बेखायनो आं दिनै खावलायदों नोंथांखौ दिनैनि दिनाव बिराद सेलादार बेलादारफोरखौ नोंथाङा खेल ला जोथोन ला नङाबा नैबे समाव माने बिराद माने मा जागोन माने बरनाम जालांनो थांगासिनो दं आरो दा समग्र बर' रायजो राजाफ्रा नोंथांमोननि बे आखलखौ दिनै एसे गाबोन एसे माने नुबोगासिनो दं आरो एकदम देग देग नुथारगासिनो दं दा नैबे दिनैनि घटनायाबो दिनैनि जेनाखि घटना बेयो जाहैबाय सासे माने मुस्लिमा माने जोंनि बर'नि माने बर' हिन्जावखौ माने मोजां मोननानै माने मा जादों माने दावराव जाबाय आरो दा दावराव जानानै दिनै मा जाबाय बिथांमोना दिनै माबायाव थानायाव लानानै थांजाबाय दा बिनि भिडिअखौ आङो दहायनिफ्रायनो होबोगासिनो दं नङा होमबा दा बेखौबो माने नायनानै ला बेनो जाहैबाय जायनाखि दावराव जादों बे जाहैबाय UPPL नि चेयारमेन रायजोफोर दा बिदिनो बिराद मोजां मोजां खामानि मावो बिथांमोना दिनैनि दिनाव दा बिथांमोना दिनैनि दिनाव बेफोरबायदि नङाब्ला माने नाम खामायनो हाया बिथांमोना माने मोजां खामानि मावनानै जिन्दिगियावबो UPPL नि दैदेनगिरिफ्रा नाम खामायनो हाया माने गाज्रि खामानि मावनानै माने मावब्लासो दिनैनि दिनाव बिथांमोनहा नाम खामायनो हायो रायजोफोर बे जाहैबाय बिथांमोननि माने गुबै महर दिनैनि दिनाव नङा होमब्ला दा जिखुनु दिनै एसेबाबो माने बयखौबो जावलुनलि जावलायबाय लोगोफोर दा बांद्राय जावख्लाबनाय जायोबा बेखौबो नोंथांमोना निमाहा होदो दा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गुसुं माने भिडिअ खालामनानै आरो